Kusengra लांफैगोनलै सानखानायसोरा मानै थासो थागोनलै बेयाव साननांगौ र' जिरायलायना साननांगोनलै बेथ' नङा Tiga museum sekitar taman dia bilang apa lagi favorit dia kalau menunggu sangat betul betul dia mana kau itu kita mobil dia dia kau tanya lagi dia apa lagi suka namanya Petini-tiniku kayak malam nak mulai. Petiniku sekarang nak. Enggak. $186 dong beयाव ओमफ्राय माखासे एवजाबाय माखासे दंबावो 500थासो बारा जागौमोन गासै बिनि गोथां गोजानदां नैबेखौ मासेयाव थाइसेजों फानगोन नै ओमफ्राय बेखौ हलसेल होनोसैलै लावजोबबाय एसे फिसाद्रायाव दोनदों हलसेलाव फानसै बेखौ माब्रैजों थाइसे 500थासो बारा जागौमोनलै ने गासै